खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 29 मे समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'वारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसोआ थुलुंगाखांगोन, गुबुननि थुलुंगाजों खामानि मावगोन, गोदान साननाय हनायजों गोसो बायदियै खामानि मावगोन। बृष राशि। नखराव जेंना सोमजिगोन, बिसि फिसायनि जेंनाखौ लानानै दुखु जानांगोन, संसारनि जेंनानिफ्राय बारग'नाय नङा। मिथुन राशि। गोसोआव उसुखुथु जागोन, गोसोनि खोथाखौ बुंफुंनो हानाय नङा, उसुखुथु गोसोजों जेरावबो दावगानो हानाय नङा। कर्कट राशि। देहानि फारसे मोजां, देहायाव थानाय बायदिसिना बेमार आजारा साबस्रांगोन, देहाखौ जोथोनै लाखिनायाव गोसो होगोन। सिंह राशि। फालांगियाव मोजां सम जानाय नङा, बेफार फालांगियाव रां खहा जागोन, नखरनि रांखावरि आंखालाव दुखु जानांगोन। कन्या राशि। नोंथांनि थाखाय दिनैनि समा जोबोरैनो मोजां सान, हरखाब माबा मोनसे मोनफुंनो हागौ, लटारिफोर लायोब्ला खाफाल जुफिनो हागौ। तुला राशि। नखराव रांखावरि आंखाल नुजाथिगोन, हरखाब नखरनि धोन सम्पति खहा जागोन, खहा जानायखौ मिथिस्लाबनाय नङा। वृश्चिक राशि। बिनानावनि मोजां खौरांखौ खोनानानै जोबोद खुसि जागोन, खुसिजों नखरनि थाखाय माबा मोनसे गिदिर खामानि मावनानै दिन्थिगोन। धनु राशि। गोसोआव गोदान खामानि मावनो लुबैगोन, गोजामखौ गारनानै गोसोआव गोदान खामानि मावनो लुबैगोन, साननाय हनायफोरा दाजाबथा जागोन। मकर राशि। बिसि फिसायनि गेजेराव नांलायनाय जागोन, फिसा जेंनाखौनो गिदिर खालामगोन, नखरनि जेंनायाव दुखुखौ गोबाना लानांगोन। कुम्भ राशि। नोंथांनि थाखाय मोजां सान जानाय नङा, हरखाब फिसा जेंनाखौ लानानै गुबुनजों नांलायगोन, गोसोनि रागाखौ गुबुननि सायाव हगारगोन। मीन राशि। गोसोआव रंजानाय सोमजिगोन, गोसोनि खुसिखौ लानानै लोगोफोरजों रंजाफागोन, दिनै रंजा बाजायै समखौ बारहोहरनो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।